Hello guys, नोंथांमोननो मा होननानै फोरमायनो आरोना नै नायदो दै बाना जानानै थांखांनायनि अबस्थाया एन'का गाज्रि जानानै थालांखाबाय आरोना नायलाय हाब्रु पुलक गालांजोब्बाय सर गासिबो बरबाद जाजोब्बाय नायलाय बेयो जाहैबाय माने बे क्वार्टारा जाहैबाय नाजिरा ONGC कल'निनि आरोना बेयो माने मिस्टार मोननि लोगोनि क्वार्टार आरो नै न' सिङाव मा अबस्था जाना दङ गासिबो गोलैजोब्बाय नालाय सेस हाब्रुजों फ्रिजआबो वाशिं मेसिनाबो फ्रिजआथ' गाज्रिसो जाखाबाय खोमा ओरैजाय नायलाय डाइनिं टेबोलनि चेयार सफा टेबोलफ्रावबो सब दै हाबजोब्बाय खोमा गासिबो गाज्रि जाजोबखाबायलै बिराद गाज्रि अबस्था जादों आरो हाब्रु पुरा हाब्रु गालांखायो जोंनि रुमासो मा अबस्था जाना दं बेखौथ' मिन्थिला आं बिराद नायनो लुगैबाय जोंनि रुमखौ आरोना मिस्टाराबो थांथ'वाखै मिस्टारा थांसिगोन बारु बे साननैसोआवनो किचेननि अबस्थाया मिस्टारा थांबासो मिन्थिसिगोन आरोना जोंहानि क्वार्टारनि हालोदा मा जाना दङ बिदिनो जादोंबाथ' सेस बिराद दुखुआव गोलैसिगोन आङो बिराद साफा खालामनांसिगोन ने बिराद गाज्रि खालामलांखायो दै बानाया आयौ आं एबारसो फार्स्ट टाइम बिदि दै बानायाव खारनांदों माने दै बाना जानायाव माने नङाबा आं मोनफेराखै दिनैसिम मोनफेराखै आङो उन्दैनिफ्राय दिनैसिम लाइफआव मोनफेराखै आं एबार फार्स्ट टाइम मोनदों ओमफ्रायो आंथ' दा थांथ'आ आरोना क्वार्टाराव आं बेबिखौ लानानै थांथ'आ मानोना होमबा दा बारहावाया बारा मोजां जानाय नङा शिबसागरनिया माबा माबि थैनाय बेफोरनि माबानि थाखाय आं थांथ'आ आरोना साफा जायागौ मानि जेब्लासिम साफा जाया अब्लासिम आं थांथ'आ आरोना नङाबा गथ'आ लोमजानायनि एसे चान्स थागोन ना ओंखायनो ने न'आ माने रुमा एन'का गाज्रि अबस्था जाना दं इफोरो नायलाय बेगाव सेस बाला मथ'थे बिराद गाज्रि कन्डिसन आरो नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ भिडिअसफ्राव माबायदि अबस्था जाना दङ शिबसागरा ओमफ्राय नायलाय नै गस्लाफोराबो सेस जिफ्रा बिराद गाज्रि अबस्था जाखादों आरोना बेखौ साफा खालामनो थाखायथ' बिराद खस्थ' जासिगोन आं जोंनिखौ नायनो लुगैनाया हाथारला माने माला थांबावगोनथाय मिस्टारा all the books, the sound system, ये suitcase सारा बुक्स खत्म हो गया ये खत्म हो गया सारा ये तो खत्म माय गॉड ये रिस्टोर करने के लिए बहुत टाइम लगेगा क्वार्टर नंबर B482 Nazira inside colony near Shiv Mandir area